गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ। थांनाय मैया हलथुगाव डिभिजन हाग्रा बिफाननि सिङाव थानाय 12 नं बुमखायाव हाग्रा बिफाना गोख्रोङै सिग्रोमनायाव साइकेलजों लाबोनाय दंफां हमनो हानाय जादों। गसाइगावनि श्रीरामपुराव गोबां बिबांनि गान्जा हमदों। टाटा साफारि भिआइपि गारि सिङाव सोखोमानानै लाबोदोंमोन गान्जाखौ। गान्जा फालांगि खालामनाय टाटा साफारिनि गारि नम्बरा UP 53 AB 6719। सौरभ प्रताप सिंह आरो दीपु कुमारखौ खाबाय पुलिसआ। खाजानाय सानैनिबो न'आ उत्तर प्रदेशआव होननानै मिथिनो मोननाय जादों। टाटा साफारियाव गासै 96.445 केजि गान्जा बोखांनो हादों। हमजानाय गान्जाखौ रङियानिफ्राय उत्तर प्रदेश फारसे लांगासिनो दंमोन। गसाइगाव महकुमा पुलिस बिबानगिरि हिरेन कुमार डेकानि स्रोद-स्रुंनि गेजेरजों मैया फुंनि समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला हमजानाय गान्जानि बेसेनखौ 10 लाख रां जागोन होननानै बुंदों। बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देनि हेंथायै बेरेखा बिबुंथि होदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ माखासे सान सिगां खौरां बिजोङाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो बिजेपिनि दैदेनगिरि अरुप कुमार देआ बिटिआरनि सायाव बेरफुसार बिबुंथि होदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन, बिजेपिआ गोसो जायोब्ला 1 सेकेन्डआवनो बिटिआर सरकार दानो हायो। बिथांनि बेबादि बिबुंथिखौ इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा गोख्रों फिनजाथाय होदों। मैया एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों रावजों अरुप कुमार देखौ गोख्रों रावजों बुंदों। अरुप कुमार देआ बिटिआरनि थाखाय खामानि मावनो हायाब्ला थाबैनो रिजाइन होनांगौ। मख'नो गोनांदि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ जौगाथाय खामानि मावनायाव फेलें जादों होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों अजद दिखांदों। बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ साइकेल आरो आइस बक्सखौ बिटिआर ओनसोलाव राननानै होदों। ना फालांगिरिफोरनो क'क्राझार जिल्लानि सा 69 ना फालांगिरिफोरनो साइकेलजों लोगोसे आइस बक्स राननानै होदों। बे साइकेल आरो आइस बक्स राननाय हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो बाहागो लादों। बिटिआर सरकारनि बेफोरबादि आसनि राननानै होनायखौ रायजो राजाफोरा गोजोननायजों लोगोसे साबायखर बावदों। एनडिएनि गोनांथार सावराय जथुमाव इउपिपिएल दोलोनिफ्राय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लादों। गोदान दिल्लीयाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बाहागो लानायाव एनडिए दोलोनि मोनसे गोनांथार मेला जानानै थाङो। बे गेदेर मेलावनो हादरनि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो बिटिआर हालामनिफ्राय प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआबो बाहागो लानो खाबु मोनदों। गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ एनडिएनि गेदेर मेलाव बाहागो लानो खाबु मोनाखै। बबेखानि बिपिएफआ एनडिएनि बायजोआव थानांबाय नामा? मख'नो गोनांदि मैया गोदान दिल्लीयाव जानाय एनडिएनि गेदेर मेलाव बाहागो लाहैनाय मोन 38 दोलोनि दैदेनगिरिफ्रा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ मान बावनाय आरो बिसायख'थिनि दहाय लानायखौ नुनो मोनदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो।